बे समाव आंनो सुरु खालामनायमोन जे बिपिएफखौ दावदै खालामनांगौ, माने दावदै गला खालामनांगौ। बेयो बाक्सायाव जागायजेनबाय, मुसलपुराव जागायजेनबाय होननानै। आरो दिनै बेनिनो गमामा फिथाइ अर्थात सार्टिफिकेटआ जय मुसाहारि बिथाङा होबाय। बाक्साया जिर' जाबाय, बेवहाय सासेबो बिपिएफ गैलिया। खारन जय मुसाहारिया सासेल' एमसिएलए दंमोन जायनो बाक्सायाव बिपिएफनिमोन। बिथाङाबो दिनै जोंजों इउपिपिएल दोलोआव प्रमद बर' बिथांनि साननाय आरो मावनाय खामानिखौ मोजां मोननानै दिनै बिथाङा जोंजों खामानि मावनो फैबाय। आरो फैगौ दिनाव बाक्सायाव जे जिर' जाबाय, बे खोथाया एखेबारे सार्टिफिकेटखौ जय मुसाहारिया होबाय आरोखि। बेथ' 3000निबो बारा बिथांजों बिथांनि सापर्टारफ्रा फैदों आरो बहुद मानसियानो फैबावगोन। मुथथे सालबारियाव बे बाराव आं होनदोंमोन मुसलपुराव 50,000 भट मोनगोन, खिन्थु दिनै आं मिथिबाय बेवहाय 60,000निबो बारा बे बारनि लकसभा इलेकसनाव सालबारिनिफ्रायनो मोननो थांगासिनो दङ। बे खोथाखौ आंनो दिनै जय मुसाहारि बिथाङाबो होनबाय आरोखि। दिनाव हाग्रामा महिलारि गैला। आरो बिराद गिदिर खोथा दिनै आं नोंथांमोननि मिडियाआव बुंनोसै, उइदिन दा 10 days, नामखौ बुङा दे, पि आखरनि सानै एमसिएलए, सानैनि गेजेराव सासेया 7 दिननि गेजेराव जयनिं जानो थांगासिनो दङ। आरो सानै एक्स एमएलए आरो साथाम एक्स इएम, बिसोर गासैबो उइदिन दा 10 days हाग्रामाखौ जोख्रोबनानै जोरदावना गारहरनानै जोंजों गासैबो फैनो नागिरदों। आरो ब्रह्मआ अलरेडि जोंजोंनो दंखायो। साननैसोनि उनाव बिथाङा जोंजोंनो जइन जानानै जोंजों खामानि मावगोन। चन्दन ब्रह्मआ जोंजोंनो खामानि मावगासिनो दंखायो आरोखि। जयन्त बसुमतारिया गोबां सम जोंनि हारिनि थाखाय खामानि मावखोनाय सासे सोद्रोमा, एमएलए जानानैबो बिथाङा खामानि मावबोदों। आरो बिथाङा सासे राफोद माने दैदेनगिरि हिसाबै जोंनि इउपिपिएल दोलोआव सिनायथि जाखानायमोन। बिनिखायनो बिथांनो मानगोनां मोनसे स्टेज बिथांनो जों होदों। आरो जोङो बिथांनो टिकेट होखांनायनि उनाव जों जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। पृथ्बि नारायण मा देब मेस राजा, बे राजानिफ्राय हाग्रामाया बहुद बुरजा बाख्रिसेनिफ्रायबो बारा फैसा लादों। बेनिखायनो गावनि जि आंगो आगोमा, गावनि जि आगोमा लिडारफोर दंमोन, खाम्फाखौ लानानै, प्रमिला आब'खौ लानानै, बिभिन्न नाम लाजोबब्ला जोङो दा बै माखासे मानसिखौ थगायनानै बिथाङा पृथ्बिराज नारायण देबनिफ्राय बाख्रिसे समान फैसा लादों। आरो पृथ्बिराज नारायण देबानो बिथांमोननि केन्डिडेट। खोथा राजु नार्जारिया दोलनि बिराद गोरा सासे दैदेनगिरि आरो बिथांनि आखायावनो इउपिपिएलआ दङ। साधारन मोनसे टिकेटनि थाखाय बिथाङा रिजाइन होआ, खारन राजु नार्जारिया टिकेट रानग्रा मानसिसो, गाव बिग्रा मानसि नङा हा। बेफोर बाथ्राया बानसावनाय नामा? बानसावनाय 100%, खारन सेक्रेटारि सासेया टिकेट होग्रासो जायो, टिकेट बिग्रा जाया। बे खोथाखौ रायजोआ मिथिगौ, वार्कारफ्राबो मिथिगौ। बिथाङा टिकेटसो होयो, बिथाङा लाग्रा नङा।